जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो गंफ्रोमबो धोरोमारि फसंथानफोरनि जौगानायखौ बिपिएफआ लुगैया जोंनि मावनाया इलेक्शननि थाखाय नङा बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया नंगौ दासान्दि बिटिआर सरकारखौ राव हारिमु धोरोम बासियालासेनो गुबुन गुबुन धोरोमारि फसंथानफोराव रांनि अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनगासिनो बेखौनो बिटिआर सरकारनि हाबा मावबाय थानायाव हेंथा दोलोआ बायदि बाथ्रा बुंनायखौ लाना थोंजोङै फिननाय होदों लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बेबायदिनो बिपिएफ दोलोआ मोजां हाबा मावनो लामा नुहुरैखाय इउपिपिएल सरकारनि हाबा मावनायखौ दाय होना रायजो राजाफोरखौ फुस्लायनो नाजानायसो होननानै थोंजोङै बुंथियो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया दिनै भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय बरला बिसिडिसिनि गासै गं 14 धोरोमारि फसंथानफोराव 2 लाख हिसाबै रांनि अनसुंथाइ होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंथियो बेथ' इलेक्शननि थाखायल' नङा कारण जा इलेक्शन जागोन आरो बोसोरनै दंबावो काउन्सिलनि इलेक्शना पार्लियामेन्ट अबयसे नेक्स्ट इयारावनो जागोन किन्तु बे इलेक्शननि थाखायल' नङा इलेक्शन बायखांनाबो जों बेखौ कन्टिनिउ खालामगोन कारण जोंनि बे इलेक्शनहालागै जोंहा बारा सम गैलिया बे समाव जों गासैबो मन्दिरफोरनो होजोबनो हाया किन्तु जोंहा टारगेटआ जाबाय गासैबो मन्दिर मस्जिद नामघर गिर्जाफोरनो होजोबनायनि बेबायदि हिसाबै जों जिहेतु फान्डआ एसे लिमिटेड जायो खनसे जों गासैनोबो होजोबनोबो हाया बेनिखायनो जोंहा बे राननाया इलेक्शन जोबखांनायहालागैबो थांनो हागौ बे इलेक्शन थगायनाय ललिपप नङा जितु सिगांनि सरकारा बे इलेक्शन जागोनबा कम्बल माबा बे राननाय हेबिट दंथ' बे जिबौआथ' जिबौनि आथिंखौ नुयो बेनिखायनो बिथांमोना बेखौ साननानैनो जों दिनै जि मोनसे मोजां थांखि लानाय खामानि मावनो ओंखारदों बेखौ क्रिटिसाइज खालामनायनि जेबो लामा नुहुरैखाय बेबायदि मोनसे ब्लेम होनानै रायजोफोरखौ मोनसे फुस्लायनो सानो रायजोफोरखौ थगायनो सानो जाहाथे गावसोरनि प्रटेक्ट थाङो किन्तु जोंनि जितु हाबाफारि बेयो जों थार गोसोजों थारैनो रायजो राजाफोरा लाब जाथों बेबायदि नोजोर लाखिनानै जों खामानिखौ मावदों बेनिखायनो बे इलेक्शन ललिपप नङा जों इलेक्शन बायखांनानैबो बेखौ मावगोन बेनिखायनो जायफ्रा बे बिरोधि हान्जाफ्रा जिखिनि प्रसार खालामदों बेखौ रायजोफ्रा जाहाथे फोथाया बिथांमोननि जितु अपप्रसार बिथांमोनहा जास्ट अपोजिसन नामा अपोजिसन खालामबाय थादों किन्तु रियेलिटि मा बेखौ खुनु दिन गोथौ गोसोजों साननानै मोनदांनो नाजायाखै आरो बेयावनो बिथांमोननि फेलारा रायजोनि धोरोमारि अनुष्ठानफोरा जौगादों बिथांमोनहा गोजोननाय गैया दा बिथांमोना जिखिनि अपोजिसननि बाथ्रा बुंदों बेखौ बुङाथ' बेखौनो बुंनांगोन जे बिथांमोना धोरोमारि फसंथानबा मोजां जाथों बेखौ बिथांमोनहा लुगैया आरो बेनिखायनो बेखौ हेंथा होनानै बोरैबा फेलार खालामनो हायो नामा बे स्किमखौ बेखौ नाथाय बे जोंनि स्किमखा जों बेखौ स्किम हिसाबैनो लांदों आरो बे स्किम हिसाबै लानाय बुस्थुआ बे कन्टिनिउ जाबाय थाखायो बे मा बुंगोन टेम्परारि नङा बे कन्टिनिउ जाबाय थागोन एबार होदों नेक्स्ट बोसोर होगोन बिनि नेक्स्ट बोसोराव होगोन आरो जों जुदि सरकार फैबावनांगोन नेक्स्ट सरकारनि समाव जों बेखौ होलांबाय थागोन कारण बे जोंनि मोनसे पार्मानेन्ट स्किम बायदि फ्लेगशिप स्किम जेबायदि भारत सरकारा बे इन्दिरा आवास यजनानि स्किम होदों PM किसान स्किम होदों बेबायदिनो मोनसे स्किमखा आरो बेयो टेम्परारि होब्रबनाय लाब्रबनाय डिसिसना बे स्किम आरो बेनिखायनो बे कन्टिनिउ जागोन बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड